हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआ मानि सायाव जागोन? नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय जानांगौ। नाथाय बे भिडिअआ माबेहाय आरो माब्ला नुनो मोनगोन बेखौ गोबाङानो मोनथियाखैबो जानांगौ। बेनिखायनो गासै डिटेल्सखौ मोननो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, बेनो जादों गोदानै बावैसो रिलिज खालामजानाय मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर पेरासिटामल। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों प्रसेनजित गयारी आरो नबनिता बसुमतारी। बे मिउजिक भिडिअखौनो डाइरेक्सन खालामदों माइसेल मुसाहारि, मेथाइखौ रोजाबदों जनेन्द्र बसुमतारी। बे मिउजिक भिडिअखौ प्रडिउस खालामदों बिथां रोंसार मुसाहारि। लोगोफोर, दायो नोंथांमोनहा बे मिउजिक भिडिअखौ मेहेरगोनां फिल्म प्रडाक्सन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।